जत सिनि सिना नाय तनाय ताको बुक संद्रावले बाहाय दो काहा कन तंबाय जा हाले कंग्राय मा जागै कुसुगै नय हारा खुरा आं सब तंखा माइरौ बिदिके सामालिया बुक स्रांले आहि मिया रक सेरै चाइनायखा बुक स्रांया यामो वातै रु वातै थागया स्रायफ्रले थाइ थाग्रक हाप्लाय नखलाव कखलाय हांके वातै थागो हे थाइ थाग जाबा बुदका हाप्लाय रक मा कखलाय मा नखलाव आं थागै नंबो थाग वातै थाग हे हाफोरावने हायके सा हय हाप्लाय रक कखलाय नायखा नखला रक वातैबो नां मा जरा आंके फाइतिया ताखाय नां नुयाव आंके माइ नस्त खायानि फाइतै थो थागलांलिया इसा कमेन्ट खाइ साइबा दोन रले बाहायबो काहा करंले तंबाय लंवै हारा खुरा केसि बिदि रक खालायमा याकदों मा सिं तंहा के ताबा किसा सले सावैबो वातै इनके बा के बस्ताने तेने भिडियो किसा सा खायमाने आसु जरा नंग सिनाय साल रक हाला हा इनके सि शॉर्ट फिल्म रक किसा मिसा खालाय भिडियो सिनाय इनका काय तंमासि इनके आसु नंदो तेने ने बांगै जतना ना थांबाय।